बे आफादा दैदेननायजों दिनै स्निथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। साननैनि हाबाफारि लानानै मोनसे मोजां थासारिजों लानानै बिथांमोना जि रंजालि बैसागो फोरबो खुंदों, बे बाख्नायथाव हाबाफारि। बे ओनसोलाव फिसा गामिबाबो सुबाबाबो बिथांमोना बोसोरफ्रोमबो खुंबोदों आरो फैयै फैयै 7 बोसोराव आगान होबाय। आरो बेवहाय बयबो गामिनि आइ आफा रायजो राजा, फंबाय बिनानाव आरो फोरोंगुरु बिथांमोना बाहागो लादों, समाजनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आरो बाहागो लानानै गोजोननायबो मोनदों। बेवहाय बयबो खौसेयै बेवहाय रंजादों आरो बेवहाय गोबां हाबाफारि लादों बिथांमोना, थुनलाइयारि बादायलायनाय बा खारनाय बारनाय, बेबायदि जोंनि फंबाय बिनानावखौ मोनसे इनकारेज होनो थाखाय बिथांमोना हाबाफारि लादों आरो बियो बाख्नायथाव हाबाफारि। फैबाय थानाय समफोरावबो बेबायदि बे जाफुंसार आफादा बेबायदि प्रग्राम खुंगोन होननानै आं मिजिंथिदों आरो जे फैबाय थानाय समफोराव जाहाथे खौसेयै बे ओनसोलाव समाजनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं मिजिंथिदों। बे जाफुंसार आफादखौ बे बैसागु खुंनायल' नङा, गुबुन गुबुन दिगावबो जाहाथे खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समावबो मावलांगोन बिथांमोना, आं मिजिंथिदों। आरो बेनि अनगायै बिथांमोना मावबायबो थादों आरो बेबायदिनो मावलांगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो जिफोरो जि खिद्दान्त लानानै खामानि मावदों, बियो मोजां मोनसे हाबाफारि आरो जिफोर ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लालायलायदों, बेयाव थानानै जे हाबाफारिखौ मदद होदों, जाफुंसारनायबो जादों आरो खौसे बयबो बाहागो लालायलायदों, बाहागो लानानै बे हाबाफारिया जाफुंदों। दिनै बेलेमगुरि गामिया दा रंजालि बैसागु खुंदों, बे आसलथे बिराद जोबोद माने बाख्नायथाव जादों। बे एरियायाव जेरैबायदि गथ' गथायफोरखौ दावगालांनो थाखाय माने बिसोरो मा होनना बुङो, जेरै गेलेनाय होदों, खन्थाइ आवरायनाय बादायदों आरो बेबायदि बायदि खेला होदों, बायदिसिना होनाय जादों। आरो लोगोसे मोनसे बेयाव बिथिंखौ नुनाय जादों, नुनाया जाबाय मा, गासै बिहामजोफोर जायफोर मोसादों, बे बिहामजोफोरा ज' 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 फैनानै बेवहाय मोसादों आरोखि। बे मोनसे बिराद माने खौसेनि सिनायथि नुदों, बयबो फैनायखौ नुदों। आंथ' फ्राय सिनायजोबो ना मानसिफोरखौ, माने इयुनाव लागै बेबायदि जयै खौसेयै जुदि थांना थानो हायोब्ला जोंनि जिथु हारिमु, बे हारिमुवा निस्सय जौगागोन। आरो बयबो जेब्लानाखि बेबायदि बिसोरो सर' जुदि खालामबाय थायोब्ला, हुदा जुदि खालामबाय थायोब्ला जौगागोन, बेखौ आं आसा खालामदों। आरो जोबथारनायाव बिथांमोननो गासिबो गामिनि गासैफोरखौबो आंनि गोरबो सिंनिफ्राय गोदान बोसोरनि गदायैब्लाबो साबायखर बावनानै आं बेखिनिखौ बुंबाय, गोजोन्थों। बोसोराव सफैबाय, बे सफैनायाव जों जेबो सुबिदा मोनाखै। जों बेवहाय जों गामिनिबो गासैबो ज' जानानै जों बेखौ खुंनाय जादों। लोगोसे आरो जों गामियाव ओरैबायदि हेफाजाब लादों जे जायफ्रा फोरोंगिरि दं बिसोर थांनाय जादों आरो न'खरफोरबो जों एसे एसे फैसा खांनानै जों खुंनाय जादों। आरो जों बेयाव गासैबो जों फरायसाफोरखौ माने जोंनि जों साननाय बायदि जेरै हागो ओरै दावगालांनायनि सिमांखौ लानानै खन्थाइ आवरायनाय, थुनलाइ बावथायलायनाय आरो बायदिसिना जों एभ्रिथिं खारनाय बारनाय बादायलायनायखौ जों होनो हादों। जों बेखौ जों जों जेरैबो हागोन, जों बोसोरफ्रोमबो जों बिदिनो सोलिलांनो हागोन होननानै आं बेखौ बुंनाय जादों आरो आं।